जतन फुंकाहाम विशेष खये जे मिया खुमलों एरिया जे तुम फ्लाई तंगमनी अब हठात खलायै जों खोनागामिया जे बीजेपी नि मीटिंग दं होननाय जरा खुमलों आम चयो बीजेपी तंगनाय रक बरकनि बेलबारि आरपी ब्लक नि जे गोविंद हॉल लाग बंनि मीटिंग दं होननाय जों खोनामानि आबा हायकिना अर जों एरिया जतन खनाय दङ नाकि अर बीजेपी दुई बार यांग शहीद देबरमानी दल ताई आयांग निर्मल देबरमानी दल होननाय जों प्रकृत जेटा खनाय दङ माने बोसोरखौ बय मिथा जों सैमायाथामखौ जों जेटा बास्ताबो खनाय दङ माने अब हायकिना जे खनाका गोविंद हल नाकि जे निर्मल देबरमानी ग्रुप आरो मीटिंग खायफैयो होननाय जों खोनाका अबनि बागै ओ जे निर्मल देबरमा मीटिंग खाय दंमोनी जागाव थाङै किछु संख्यक दुष्कृति हाय के बंग जारा जे बीजेपी साबुतारन आबनो तयै बुत खालायखानाय जों खोनाव आबनो रगै हठात खयै बरक वानसुका बरक खनाका आबजे नाके तिप्राम थानि दल बरन थाङा आक्रमण खायनो बरक आबाके प्रचार खायनो जों खोनाका फिया बांगबन सानामो जों माने नंनि दल एडजास्ट थि तंगैनि आबो चिनि जारा जों तिप्राम था खाय तंगै आबो चिनि कुनो प्रब्लेम या चिनि कुनो दायया बने बागे आं नाय निमने निजरा निचन सामलगे तनमाखा आबो नंनि बेपार सामलगे तनमे आबो नंनि बेपार फियाबा हठात खायै ठीक 6टा थायके 6:30 आचमसा 50-60टा बाइक आयं टाकार जला खुमलों बेलबारि मानदाय जत मिलाय थुमलाय फैयै और सेंटिगेट खुमलों सेंटिगेट चिनि जरा जे और चिनि जे यूनिट तंगलाय माने बरक सब समय और गैदरिंग दङ प्लस बंनि बाइक साइक और बाथाग्रा खेला दुला खायलायै तंगलाय माने ओ जराखा बरक बाजार खजार खायलायै बाजार ताजार बेरायलाय थांजागा आजमसा खाली ओ जगा मात खाली बाइक रक गाड़ी रक रुंजाक आबनि सुजुगो और जों खालायमानखा जे खरकसा रवि देब्रमा हनै राधाचरणी बनि आरो मोबाइल मानखा ब नाकि बरफ बांगिया बा तामुंया बहुत जत मेसेज रो अब हाकि मोबाइल को बिनि मानखा मानै ताबो बन ब आईपीएफ तिनि फेबो ब बीजेपी बे लिंक आईपीएफ ते लिंक अम हाकि सुजुग नाहरै बाइक सबाय रेखा बाइक और साप्ता हाय बाइक खाली तंगमाने ऑटो तंगमाने स्कूटी रक तंगमाने आबा हायदोना सुजुगो खाली माता खलाय बरक अतको सबाय खालांगा एकाय चिनि बरक तो आफर के बकरै बरक बाजार जतन तंगलायजा फियाबा आबनि थांतै बरक चिनि खाजिरंबराव चिनि तिप्रा मथनि जे पार्टी अफिस तंगमनि आरो बरक याग लांखा बिसिङो पेट्रोल सारै हरै कलांखा बरक आरो ताला रजा अलरेडी जानदला चिखागे जानदला तिखे पेट्रोल खलाय हरै बरक आरो हर फानां खालामोन ताई अब सिमिया जों शान्तिनगर हेका आथ्रका आरोबो पेट्रोल खलायनो पार्टी अफिस सबै कलांखा हर आदां मादाव बरक असरमान जनावो ओंखाय ताइबो अब बायसिनि थागलिया अर जे सेन्टिगत बरक बुम रखा हेके ताई सिलाय खखा और जों सिलायनि कारक मानखा पेट्रोल बुम रखा सिलायनि खखा माने जों अलरेडी चिनि पुलिस नि यागो याफर हजाक चिनारा आईबी तंगनाय बिन यागो याफर हजाक अब हायके असय एरिया वा आतंक खाय तंगमनि एरिया वा आतंक खाय नष्ट खाय माने जरा चिनारा तंग कसम तंगनाय चिनि पब्लिक रनो मा हायके खैरेनि खायमनि अबनो जों तिनि
जों सिद्धांत खायनाय मीटिंग रिंजाक जों जुदि अबहाय जुदि असय जुदि हाय हाय दं हांखाय त्रिपुरा मथा याकुं याक दिग्रा रजाग्या खाजाग्या बने बगे त्रिपुरा मथानि चिनि जथेष्ट ताबुक जोङो एरिया ताबुक चिनि स्ट्रंग नङा बने बगे जों चैलेंज खायो हिम्मत जुदि तंग हांखाय ताइ वइसे जुदि अबहाय जुदि खायमान हांखाय मा नायनाय जों दिनै मीटिं खाय डिसिजन नानाय अबहाय जुदि हांखाय दुष्कृति कारी रखनो पुलिस जुदि एरेस्ट खाया हांखाय जों खोनानि बिसिङाव दिनैनि बिसिङाव जुदि एरेस्ट खाया हांखाय खोनाबा सनिनि बिसिङाव जों थाना गेराव खायनाय ना हयले सालचान बगे खुमल गाम चाय जों बन्दा गनाय बने बगे जों सागले दङ दिनै जों पार्टी बाय जब तक चिनि जेता चिनि हाई लेवल पार्टी नि जेता नांकुक मनि बाय जों कक सालायनाय कक सालाय तामंनाय ताबुक जों थानाव थानाय कक सानाय अबहाय जुदि कुनु किसु जुदि अबहाय केबन जुदि एरेस्ट खाया बा दुष्कृति न रुतुगति खलैया असय असय कुनु प्रॉब्लम कै एरे ओ शांति शृंखला एकदम काहाम पुलिस हाय का जारा चिना र तंग कसं तंग र कुनु प्रॉब्लम कै एरिया रिपोर्ट असक दिन कुनु कै हठात खाय अमा खाय मजा जों तय आचुइ तंगया बने बगैना आं तिनि नं मीडिया नि बिसिङै सारा त्रिपुरानि जारा जे बीजेपी खायनें तंग सारा आईपीएफ ति त्रिपुरा मथा खायनें तंग नरं तिनि मेसेज दो तंग कसं तंगनाय बरं थने बांगबन मेसेज दो कारण जों असय असय ओ भाई खुमलंग जे तंग कसं तंगनाय रक बा जारा जों जारा ऑफिस आबदाल खाय तंगनाय रक बाजार हुजार खाय तंगनाय रक बंनि तिनि अमहाय मेसेज खायमेता सगायतंग अमहाय तंग थाने किरि करा तांतंग बनि बगैनो जों सो पुलिस रक एरेस्ट माखायनाय जदि खाया हांखाय जों अबनि परिणाम जों खुमलंग ताय बदिया जैसे जैसे माने पुलिस रक जदि मानिया हांखाय पाब्लिक रक जों थंगनो सहयोगिता पुलिस रक सहयोगिता नाय बरनो जों जैसे जैसे रमित लांनानै रमिना हानायनि बागै जों पुलिस रक दरखानाय जों पाब्लिक हमखानाय बनि बगैनो जों मीडिया नि बिथिं तिन अबन साखलायो रेडी तंदि बी केयारफुल जों जतन रेडी जों अमहाय पदक्षेप नाय दङ बनि बगै नं मीडिया नि बिथिं जों साखलायो बिसकमा जतन हामबाय माने अब गुसु जति तां मियानि तुइतो खुमलुंनि खुमलुंगो तंनाय जत्तो तंकसं तंनाय रक चिनि त्रिपुरा सारक साइमानखा बुमुं सायापानो जतन साइमानो ताबुक तंनाय रुलिंनि सिग्रा रक फाइ तंकसां तंनाय अर दुगमाली हाति खुमलुंनि सिन्डिकेट तंनाय रक त्रिपुरा मथानि साकाव फाइ बर फायरिंग खाकिया फायरिंग खायमानि परे अल जे मांखा जे न बाइक टाइक रक और डैमेज खाकिया ऑटो रक डैमेज खाकिया अपनी परे बो चिनि उ खाजनि मुरा कि प्रमोथानि पाटु बिचो हर फ्रांका शांतिनगर विलेज नि कंदराम ब्रिचिक बाजार बो चिनि कि प्रमोथानि पाटु कृष्ण पर हर फ्रांमानि परे गामिनि बर बासालाई दल पालको मते हर थामुका अपनो जों बेलेके सेलेंगो रुलिंग पार्टी तंगाय रक बंनि ताइसिया जेहेतु शासक दल धैर्य सह्य रमै शांति खाय तंगा नांगौ तब जों तावबो कसां तंगो बुबाग्रा कग्र हरि तंगो कसां खायनो तंदि हने हायपानो जों त्रिपुरा मथा बदल उंगै आसुगलायै जों डिसिजन लानाय ताम खायमान डेमोक्रेटिक वेते जों अपनि बिरुद्धबो जों जबा खालायनाय गाज्रि मग गठनावनो जों बेलायके आइता मोने बनो सेलेंगो ताइ बुमुं रुबै बाय नेम त्रिपुरा मथानि इंगै जों ताबो खुंगो राधापुर पीएसओ एफआईआर खायजाकनाय आमथिका जों चाइथगाय दङ अमाय आदमसो तामबै पार्टी मुं पार्टी kana sir तामनि सानाय जारा पार्टी फायनाय बरखे सायमानथिनाय जोंबा अप्रस्तुत कुनु रेडिं याबा सायमियाता जे वाहि खाय दंनाय दंना ताम सानाय sir मनोको बरंनोबो सानाय नादि नंनि ताम हुनाय मकलनो आलका जागा तार हदि बेकार चाकरी माया अबनो नादि 3 বছর কাছাকাছি তখন ভিলেজ কমিটি চমরিং অবনো নাইদি যারা সিটিজেনশিপ অ্যামেন্ডমেন্ট বিল তো ওই সিটিজেনশিপ অ্যামেন্ডমেন্ট অ্যাক্ট খাই ফাতান বরক দানাই আমতি হাই বদল রক ওরা সরকার চালু গই দङ এরিয়া ডেভেলপমেন্ট করে এডিশনাল বঞ্চনা খাই দङ নর বঙ্গ লগলগি ওরা গোলাম খাই দङ ওয়ানসুকদি অব লামাইয়া সয় লামাও ফাইদি হিংসা ইয়া করে
नायथक खाई गाहाम गोरों खाई पिसफुली बुमथिके डेभेलपमेन्ट खालामनाय अबश्य वामसुदि आमति रंगनर याकारि फाजादि नि आं बरंनोबो कबगौ